खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय जोङो दा बेरायहैनो नागिरदों आदा बाजै ओमफ्राय फेमिलि आरो आदा बाजैमोनबाव नायलांबाय थादो जों भुटानाव मा एन्जय खालामगोन खोनांगोन बाजै खोन्थाद' एसे भुटान बेरायहैनोसै दिनै गोबावथारसैना ओंखायनो एसे माइन्डफ्रा फ्रेश मोनो खोमा ना एसे फेमिलिजों ज'नो दिरि एक्साइटेड ना थांनो जा गोबाव जाखायोमोन आं खामानिखौनो गारनानै फैलायदों आंबो थांनो लुगैनानै जल्दी करो भाई cái màu bánh xe mà bên kelas kok biar pada nggak boleh ya kan kebang dulu dong Mas bang gidi-gidi truk habu beragam sudah. Oh. Apa itu Bapak Edwan? Nih, beku di kayak hamna mana? Bhutan सौफैबाय गेट पास खालामनानै नैबे गारिखौ लाबोनो नोंनिया फाइनालि हाबनो मोनबाय नो हाबनो मोनबाय ओरैबायदि बाथावथावना फैनो बागुलायो आरोना बिसिनि माबाफोरखौ रुल्सआना नुयोबा Bhutan मोनफैबाय बारबाय जा मोजां ना न'आ गाहाय बिसिना फैबानो आलदा मोनखायोना बानायदेरगासिनो बाव नै ना औ जोंहा ओंखाम जानो थांगासिनो दं गारिया हनै ओंखाम जानो थांसै जाबाय मा बिबे नरबु फेलर हटेल फुड लodge एंड बार गेलेम्फु भुटान जानो फैबाय भुटान ओमफ्राय हटेलफ्रालाय जा मोजां थाना Nanti jangan kamu जानो सै गावसोरनो अर्डार खालामनानै जाबावसै मालाय सानैजों अर्डार खालामबावबाय औ सानैजों अर्डार खालामबावबाय माबा सेन्डउइच ओमफ्राय ससेज जाबावगौ जायो फालनि फैसाया नै बेबायदि
Size gaya Size gaya nama? Koi taka be? 50, 10, na बेसेबां सिनायबावनाय नङा ना? ओमफ्राय 10 केजि? 20. ओमफ्राय नै माबायानो भुटाननि फैसाया मालाय गिरिया जमा खालामनानै दोनजोबदों जि बुरजाखा आइसक्रिम जागोन ना गिरि नों बेजों मा जागोन आइसक्रिम चकलेट केक जायो नामा चकलेट नैबे मा होनोमोनलाय बाजै मासरुम दासि बेबो ओमफ्राय नैबे चिकेन ओमफ्राय नैबे पर्क ओमफ्राय बिफ औ जागारसै बिस्रा जागारथोंसै आइटेमा सौहैजोबाखै दंबावो मा दंबावो मा बिसोर बावदोंमोन नों ग्रीन सालाद दंबावो दालि दंबावो ग्रीन सालाद दालि बायना दा भिडिअ लादों जोंहा नै ada mana mulai ha Adman hello boloso hello sakra ngapain nih dengan gini omprai juta nah shopping खालामो saya es krim जान sini gini ya nunggu es krim जाबाय नै गथ'फ्रा टेस्टी है कटाओ ज़्यादा अच्छा लगेगा फिश लाखांबाय आं मा लायदों नोंसोरो मा नायदों नाइस ना नों लानो नागिरदों बाजैयाबो लानो नागिरदों बेनो नों हाबग्राया जुथा दं दे सेलसो जाबाय नामाथाय जुथा बायनो जुथा कितने हैं इसके लिए चाहिए 12 साइज रियल ना व्हाइट में नहीं है व्हाइट में नहीं मुझे कौन सी दिखाई उधर है हिल में दिखाई मां ये रिंग kan lain malam malam kan semua lainnya lama apa hari itu lu ada sih di Bhutan nih yang dah Bhutan dong nih bridge aja halah umbrella same ना इसना मालाय गोदान र आं ओरै थाइनि so cute ay तुम लोग बढ़ते जाओ आगे हंस के बात करके आना हाँ खाने जाइए इसे सोचो संभव
Oh, sini taruh. Sini Kak. Ready? 1, 2, 3, go. Come. Finally जों ब्रिज मोनफैबाय भुटान वेलकाम मा होयो जों दा लास्ट मम' जागोन Hai bidik dah hero ni baru kena. Bị không bị